नै लोगोफोर आंहा नै दालिजों नाजों संलायबाय दिनैहाय दालि ना दै एसे होबावनोसै सोर सोर दालि ना जायो सनाफोर नै ना खावैजों दालिजों संदों दै एसे हरबावनोसै जब्ब मादैया नै बहल बिबार एवबाय सनाफोर बहल बिबारखौ दावदैजों एवनानै जानोसै नै दावदै होबाय जोंहा लकेल दावदै बरिया बहल बिबारजों लकेल दावदैजों सोर सोर जायो सनाफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लकेल दावदैजों मादैनाथ' लकेल दावदैबो जोबा हांसो दावदै जोबा माथो होनबावनो मादै माहाजोनखौलाय बरिया गोथाव जासिगोन बे सयथिबो वाव हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर ओमफ्राय नै मादैया गुग्ला ब्राव ब्राव ब्रावबाबो रेस्ट गैया भिडिअ खालामनाया ओमफ्राय दाम गैदे सनाफोर ओमफ्राय मादैया नै ओंखाम जानायनि गेजेरावसो नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबा गोदान हाबदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामलायबानो जाबाय कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो मादैना दिनै जानायनि फारिलाइया जाहैबाय दालि ना ओमफ्राय नै नाथुर भाजा खिन्थु सनाफोर आंना नाथुर भाजा बानलु गोरानजों पटल ओमफ्राय दाउदैजों बहल बिबारजों थाइबें मोननै लाबाय सनाफोर बिदिब्ला आंनि जानायखौ सुरु खालामनोसै मादैया सनाफोर लोमजादोंसो आं थेवब्लाबो भिडिअ बानायबावबाय नायनो सुखुवाबाबो मेगन मोसेबनानै नायलांदो सनाफोर गुग्ला ब्राव ब्रावखौनो आयै आरो मारै हाजोबादि दोनहैखो बेखौलाय होदांना बिदिनो गोलैला गोलैलि मालासो सोनो मोनथारबाय ओरैनोबा माबा माबि जाना होबाय थायो मालाय बादिबा भिडिअखौ बानायलामोन सनाफोर आङो लोमजादों होनबाबो बानायबाय जेबो भिडिअ बानायनो हायासै बे सिम्पोलखौनो नायलांदो जेनेबा अननानै जाय नायबाय थाग्रा बिसोरथ' नायखायोखा गोथावथार बिराद गोथाव जादों दा आदै दैयाबो जि गोथाव नै नाया सनाफोर बे नाया फिसिनानै दोननाय गैला दिनैनिफ्राय दालिजों नाजों बिराद गोथाव जायो सोर सोर जायो सोरबा सोरबा खिन्थु जाया दालिजों नाजों देनजार गोथाव जायो दालिया गोदै गोदैनो फाग्लासो जागोन जि गोथाव जाखादों सामब्राम गुफुर सेरलायलायबाय आङो थावआव मोदोमलायथारदों मन' लांनो बालायनाय बरिया गोथाव जादोंलै सयथि
दालि ओंख्रि जाबा जि दै गाङोलै गोब्राना सनाफोर जोंहा ना खावैखौ ओंखाम होनानै फिसियो जा जायो ना खावैया ओंखामखौ मालाय गैलाबो खिन्थु दिनैनो लास्ट सनाफोर आङो बेनि थाखायनो बेदरखौ एसे जाथ'नो बादों साननैसो बे गरमजोंनो बिदि जाना होबाय मोदोमाव थरफा थरनै जाबावदोंसो BMW खौ होथारलायबाय जोंहा नै बोराय बुरै मादैया सफैलायबाय सनाफोर दखानाव ओमफ्राय मादैया दखाननि खामानिखौ सुरु खालामसैलाय एसे न'आवथ' मावनानै फैखांलायबाय नालाय दा दखानाव मावनोसैलाय आरो मादैया नै न' एसे फुनानै लानोसै दिनै बोथोरा मोजांथारहाय अखा हानायखाय एसे सान्थि मोनलायलायथारबाय गोसो मोदोम देहा जिउ सोलेरफोरखौ नै मादैया बेखौबो एसे साफ साफाय खालामला जोबनोसै एसे हलसेल दखानाव एसे ब्लाउसफोर नायनोसै आङो ब्लाउसफोर लायनो नागिरदों हलसेलावहाय नै बेखौ बासिबाय आङो हलसेल दखानाव फैदों माल बासिदों मादैया 95 प्लेन ब्लाउस पिंक कालार गोमो रेड कालार गोजा बिसोरनि खोथाखौबो लाजाया 34 गुफुर दं नै बिसोरबो बिसोरखासो सोंबाबो खोन्था रोङा ओइ 34 कि बगानायखौसो केंक्रा मानसि रे सेंग्रा गिला 32 बगासेना नायबा white সাবস্ক্রাইব লাইক শেয়ার করো নতুন দোকান খুলছে সুন্দর কিবা মিষ্টি খাওয়া লাগে না দেখাবা লাগে খুয়াবো তো গিলে সেইদিনকে আমি মেল্লা খুয়াইছি না আমাকে ডাকছিল আমি বুঝি নাই নাম না জানি কি রকম দেখাবো নাম্বার নাই কি নাই না আমি নাই माने बिसोरबो आंजों जा लोगो खाथि नालाय दखाना लोगोथार आंजों गासिबो खुला मेला रायलायजोबोलै सनाफोर आङो मादैया एसे बोरैबासो बयजोंबो एकदम बयजोंबो खुला मेलासो सिरि सिरि